Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय दायो बाहेरायाव थांनो ओंखारदों आरोना एसे लोगोफोर थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो थांनोसै बाहेरायाव माने फिसालानि थाखाय एसे शपिं खालामहैनो आरोना फिसालानि बार्थडे दङ नालाय माबा बिस्थिबाराव बिनिनो एसे शपिं खालामहैनोसै लोगोफोरनि थांनोसै नायलांबाय थादो लोगोफोर जों मोनफैबाय आरोना लोगोफोर नाय बेयाव हाबनोसै आरोना फिसालानि बार्थडेनि शपिं बानायनो नागिरदों ओमफ्राय बेयाव दखानाव हाबनोसै आरोना ओमफ्राय नै मायापुरियाव आरोना ओमफ्राय ओरैनो दखानफ्रा हाबलांसै गोजौआव गाखोनोसै आङो गाखोबाय फिसाला थांबाय आङो नै सिङाव हाबफैबाय आरोना नै नायदो लोगोफोर लानोसै आरोना एबार बार्थडेनि माबा लांनोसै आरोना ओमफ्राय नै ओरैहाय बथलफोर मोजां मोजां दं आरोना बथल लांफैयाखैना होबालाय गारिसो होबाय नायनाया आरोना दुर्गा फुजा बायबायना लांदां लांदां मोनदों आरोना एबार कालि फुजा साननैसोनि उनाव जाबासो गोगोम मोनफिनसिगोन आरोना लोगोफोर बथलफ्रा मोजां मोजांहाय बेलुन नायदों आरोना जोङो मा मा कालारखौ लानो जादों लोगोफोर बेखौ लाबाय आरो नोङो लाबाय नै लाबाय नायगासिनो आरोना फिसालायाथ' एबार गारिसो लांनो फैगोन फिसालानोथ' गारिसो नांगौ आरोना ओरैहाय गारि गोजा ओरैनो ओरैहाय बाब्रे ओमफ्रायनो ओरैबो गारिया नायो गथ'फोरनि गेलेग्राया बाब्रे बेखौबो मा कालारखौ लानो जालायबाय आरोना एबार बेखौ लादो मोनसे लाबाय दोनसुग्राखौ लाबाय नै मा बिदों फिसालाफ्रा गारि बिदों आरोना लोगोफोर आंखौ बे लांनो मेरे को भी चाहिए ब्लू वाला भी है मेरे को भी चाहिए गारि नायलायबाय आरोना एकदम माबा लांफैनाया माबानो ले ले दीदी गाड़ी गाड़ी लेगी वन लादे सानैजों ना आं वन लाबाय आं वन कितना गिफ्ट के लिए गथ'फोरनिबाथाय बिदिनोसै आरोना ये मम्मी ने ये मैं देगा मम्मी दूसरा देगा तेरा बर्थडे खुद को थोड़ी ना देगा सानैजों सानै ये तो वही है ना नै मा नायदों मैं यूनिवर्सिटी स्टूडेंट में था जादों जादोंखौनो नुयो आरोना ओमफ्राय लुबैयो एयर हॉकी भी खेलते हैं मैं चलेगा ना ये नायदो माखौ नुयो लुगैखाबायो ओमफ्राय नुबानो लुगैखायो आरोना जारलासो इसको चेंज भी कर सकते हैं इसको चेंज भी कर सकते हैं हम लोग ओरैहाय मा गारिया मा डिजाइननि दं आरोना जारलाखासो गथ'फोरनि गारिया मा डिजाइननि नुयो गथ'फोरनि मेगना बेखौसो फसायलायो आरोना माखौ नुला गोलावबायो जारलाहाय बारा गोबाव थाजानाय नङा खारनांसिगोन लालि मोनसे लादो थफिया थफिखौ लांना लाला जाबाय आरोना नांलायलासै नामा लाना लाला जाबाय ओमफ्राय नै ओरैहाय स्टिलनि माबाफ्रा जा मोजां मोजां दं आरोना लोगोफोर गेलासफ्रा नायनो एसे थोरसिफ्रा नै
samus Mana? Apa ya? Sampai bisa taruh sampai ribet dama ayu. Dama. Saya nih azarkan. Moजां मोनदोंमोन आरो ना ओरैहाय सनाफ्राबो मोजां मोजां दं आरोना लोगोफोर रेबगन नायलायबाय आरोना एबार जायखिजाया लादो बेलुनाथ' ने कालार जाबाय मा खालामगासिनो आरोना जानाय अबाव गेलेनो मोनखोथाय गावसोरबा गथ'फ्रानो सालगार दं गथ'फोरजोंबाथाय जेबो जायाहाय ना लोगोफोर माबा थिगैनो दंखायो दा थिगैनो दंखायो सपिंआ जाबाय आरोना थांनोसै सोरो नै गारिखौ मोननाय नंला सानबाय आरोना माने दखानदारिया बैयाव दोनहैग्रोबाय नालाय ओमफ्राय मोननाय नंला साननानै लाखिफिनबाय सानबाय आरो गावस्रा मिथिया नालाय जोंहा सपिंआ जाबाय आरोना जों ओंखारबोबाय बिल होनोसै आरोना एबार बिल होनो ओंखारबोबाय गां ओंखारबाय आरो जोङो ना नै लोगोफोर ओमफ्राय मोनाबायबो हयथ' जों एसे मोनानानैसो फैखादोंमोन नालाय ओमफ्राय दा मोनासिनबाय आरोना इयाव एसे माबा जालांसैहाय ओंखाम उखैबाय बिरादनो ओरै फैनाय नै ओरै फैबाबा गाब्र'गोन नोङो ओरै फै दा ओरैसो खेवजासिगोनहाय ओइखि जानाय नंला ओरै लाबोदो ओरै खेवदो हलाय आं थिखोथ'नोसै शपिं खालामनायखौ गारियाव सोना दोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एबार थांनानै जाहैनोसै एसे जालांसै आरोना उखैबायहाय बिरादनो ओइ बाबा गालागोनबो नै बे मायापुरिनिया बे बन्द' आरोना ओइयावसो जाहैनांसिगोन नों गाखो प्लेजायावसो अबाव जानाय जायो नायनोसै आरोना लोगोफोर ओरै फैदो बाबा ओरै फैदो मायापुरियाव जाबोनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मायापुरिनियाथ' बन्द' नालाय जोङो नैयाव हाबफैबाय आरोना थानाय खाथियावनि दखानाव हाबबाय आरो जोङो ना लोगोफोर बाहेराव ओंखारनानै जानो लुबैबाय चावमिना जानोसै आरोना लोगोफोर जाना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर गुदुं दे जानोसै आरोना दाना लोगोफोर ठंडा माया ये मैगी ठंडा है देखता हूँ ठंडा हाँ ठंडा हो गया थोड़ा सा गर्म है ज़्यादा ठंडा है गुदुं ना बहुत गर्म है बीच वाला बहुत गर्म साइड वाला बहुत ठंडा है ना साइड वाला खाता टेस्टि बावसो आरोना मोनजानायखाय लोंबाय जों जागासिनो दं आरोना बिमा फिसा फिसालाया जागासिनो आरोना मिनिबावलायोसो टेस्टी है खाओगे जादो नोङो आं जानो हाला
जोङो जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो थांनोसै आरोना जोङो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर लाबोनाय लोगो लोगोनो गेलेबाय आरोना गथ'फ्रानो ओमफ्राय सार्स होनांगौ मोजां जाबाय आरोना गेलेनो Dun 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 dun.